न'आव थांनो नाङा माने ओरैबायदि जाथाय जाबाय नङाबा माने एसे प्रब्लेम दं थांनो नाङा बेबादिसिम मोनसे थासारिसिम जोङो फैदों बुजिगौ मानियानो जोङो जातीयताबादि माहारियारि बादखौ गावनि हारिखौ बुजिगौ मानियानो जोङो नंगौ बर' एमआइएलखौ जोङो फरायबोदों आरो बेवहाय जोङो बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान जायोब्ला जोंखौ जोंनि माने स्कुल गायसनगिरि फादार इदि होननाय दङमोन एडवार्ड डिस'जा बिथाङा बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान जाब्ला बेहा जोंखौ बुङोमोन जे बयबो गामसा गानना फैनांगौ बयबो माने दख'ना गानना फैनांगौ फिरफिला बिरहोनांगौ आङो प्रत्येक बोसोराव क्लास 8 निफ्राय 10 सिम आं फिरफिला बिरहोदों बर' थुनलाइ आफादनि स्कुलाव माने जोंखौ बिदिनो फालिनो खायो 16 नभेम्बराव आरोखि आरो 16 नभेम्बरखौ जों उन्दैनिफ्राय सोना होदों जे बेयो बर' बिजों सान माने फादारा जोंखौ बिसोरखा फादारानो बर' रायलायो नालाय बेयो बर' बिजों सान दा बेयो जोंखौ बर' ग्रामार फोरोंदोंमोन माने जोंनावहाय बिनो बर' ग्रामार फोरोंदों आरो बर' टिचार एमआइएल टिचार साराबो माने गासिबोखौ फोरोङो दा बेबायदि मोनसे थासारियाव जोङो थाबोदों बिनि उनाव आरो दा एसे बेतिक्रम जाफैबावबाय माने जीवनाव बेबायदि जागोनखौ जों रावबो नुहुराखै नाथायबा आरो आंनि हिनजावा बर' नङा बिदिबो मोनसे थासारियाव फैबाय आरो दा ओंखायनो जोङो पार्सनेलि गावबागाव मोनसे एनालाइसिसआव दोनोब्ला माहारियारि बादनि आफादजों थाबोनानै जिखिनि जोङो सोलोंबाय आरो बर' हारिनि गेजेराव दिनै माहारियारि बादखौ लानानै दिनै जोङो बर' बिजोंनि सोमोन्दै सावरायनाय आरो बर' बिजोंखौ लानानै माहारि दाफ्रामनायनि बेलायाव जोङो आंनि बिफायाबो जिहेतु माने आन्दलना जोबहां जाबा बेना रेगुलार साख्रि जादों 1990 माने बेबादि मोनसे थासारियाव जोङो जिहेतु मिथिगौ जे नंगौ आंनि सासे बिनानाव सासे बर' बिजोंजों फरायदों आंखौल' लाबोफिनाखै बिनानावखौ लाबोफिनदों माने फोरोंनो हानो हाला माला माबा माबानाय थासारि जानानै लाबोफिनदों दा बेबायदि दिनै जोङो माखासे थासारियाव फैदों गारलामाथानि फिसालायाबो जों एखेमोन जोंखौ एखे समायाव एखे बेबायदि माने थफ्ला बोननानै दोनजानाय आरोखि दा बेबायदि मोनसे थासारि दा बेखायनो जों मोनदाङो जे नंगौ बर' माहारिखौ दिनै समाज दानायाव आं बेवहाय मोनसे बाथ्राखौ जोङो बर' राव आरो बर' बिजोंजों बर' समाजखौ सोद्रोम समाज दानायाव गोनांथिनि जे मोनसे थासारिया दानि समाव बेयो जोंनि मेगनजों नुनाय जों मिथिनाय आरो जों जेसेबां पार्सनेल बेवहाय बाहागो गैजोबाब्लाबो होनो हायाखैब्लाबो जोंहा जोंनि नोंथांमोनजों बेवहाय थानो मोननायानो बेयो मोनसे बर' माहारिनि सोद्रोम समाज जाबोनाया जाहैबाय जे जि समनिफ्राय जों बर' बिजोंखौ माहारियाव बिजों हिसाबै फरायबाय आरो बिनि उनाव जोङो बर' माहारिखौ दाफ्रामनायनि जे मोनसे थासारि